दिल्ली थांनो नागिरदों गाइसमोन दिल्ली निउ बङाइगाव स्टेशन लोगोफोर दिल्लीयाव थांग्राफोर क'क्राझार स्टेशन लोगोफोर निउ जलपाइगुरि स्टेशन मोनफैबाय लोगोफोर निउ जलपाइगुरि स्टेशन नै बेयाव लाखिदों आरोना ट्रेना बेयाव जानाय फ्रि हरगोन जाहैदों पेकेट लान्च बायदि बेनो दैयाबो मोनसे लादो दैखौबो लाबोनांगौमोन थ' बिहार मोनबाय लोगोफोर बिहार नै अयथासार खुवा खुखादों इउपि मोनबाय लोगोफोर इउपि दिनै सानसे आरो दा मोनायाव हरसे गाखोबावनांगोनसो बेनिफ्रायसो दिल्ली मोनगोन आरोना लोगोफोर कितना है भाई 60 के आधा किलो 60 के आधा किलो 60 के आधा किलो आपेल लाबाय आरोना लोगोफोर आपेल ओमफ्राय नै सुमफ्राम स' लोगोफोर लखनौ मोनफैबाय आरोना लखनौ मोख्रायाबो जि बुरजा खालिमाय नै आयौ बै उनावबो जि बुरजा दङ नै ओंखारजोबबाय माथो बैग्रि आयौ फिसाया जा मोजां ओइबो मासेया फिसाया बैग्रि दा बायदियावनो बैग्रि मोनबाय बैग्रि लोगोफोर बैग्रि नै माथो गावब्रा जुनाय माथो गावब्रा जुनाय मिथिया दा बायदियाव बैग्रि एफा गिदिर जायो बैग्रि जा बुरजाखा मोख्राया बैग्रि खुसेर बागान लोगोफोर नै खुसेर बागान अयथासार गिदिर एरिया खालै ओइ जि गुवार खारना लोगोफोर खुसेर बागाना थाइजौ बागान गोजा लोगोफोर नै ओरजा इउपि नि थाइजौ बागान ना नै सिंग्रा लादों आरोना लोगोफोर सिंग्रायानो थावथारा आलु गेफेफेसो थावथारा बहा थांनो नागिरदों बिसोरो दिल्ली फारसे थांनो नागिरदों गाजियाबाद महरली स्टेशन बेयाव दङ आरोना दसे रेस्ट लादों ट्रेना जोंना सोरबाफोर माबा जानोबा जाहैनो हागोन दखान गैया जेबो खाथियाव दखान गैया जाहैदों स्टेशना फिसासो आरोना बारा गिदिर नङा रेमुस नोङो ओरै मालाय सेल्फि लागासिनो नै खालि हिनजावफोरजोंल' बियो जुमब्रा जालायनोसै आरोना लोगोफोर नै जुमब्रा गोथाव ना गोथाव गोथाव ने बरिया संख्रिल' ना फानलु मोनदेरनांगौमोन स' लोगोफोर दायो जों गाजियाबाद जंसन मोनफैबाय आरोना नै अयथासार मानसिफोर स्टेशनाव नेगासिनो ट्रेन नै दिल्ली दायो ट्रेना स्टार्ट जाफिनबाय लोगोफोर नै गाजियाबादनिफ्राय दाबो अयथासार मानसि दंबावो नै ओरैबो स्टेशना जा गिदिर आरोना लोगोफोर नै बियो गाजियाबादा मेट्र' लाइन लोगोफोर मेट्र' खारग्रा नै
Wah, finally arrive. Logoफोर मोनफैबाय आरोना जोङो दा दिल्लीयाव सफैबाय लोगोफोर ओंखारजोब्बाय आरोना नै माबायदि कन्डिसना सानथाम गाखोबाय फंबाय जेबो नङा जोब्बाय आरोना दायो थांसिगोनलाय जोङो मोनसे जायगायाव दायो बासआ नेगासिनो आरोना लोगोफोर जोंखौ मोनसे जायगायाव लांसिगोनलाय नै जायो फै नै जायो बासआ बेनो खोमा ना बेनो थ' जा मोजांखा गार्डेन बानायना दोननाय गोजा थ' लोगोफोर दायो जों गारिनिफ्राय ओंखारनानै केम्पसिम थांगासिनो आरोना लोगोफोर बे न'आव दोनगोन आरोना लोगोफोर जोंखौ नै बे न'आव दोनसिगोन जोंखौ सिङाव कम्बल आरि होखाजोबनाय आरोना गाव बेयो डाइनिं हल आरोना लोगोफोर ओंखाम जाहोग्रा बेयाव नै लोगोफोर सिङाव गावबागावसो खुरना जानांगौ आरोना एखे सेल्फ सार्भिस बायनानै ओंखाम जाग्राफ्रा लादो ओंखाम ओंख्रि दालि ना मा जाखो बे दालि बे लाब्रा मानसिफ्रानो सोरबा उन्दुहांबायानो लोगोफोर नै जोंबो दुगैखांना फ्रेस जाबाय आरोना आरामनो ओमफ्राय दा जोंबो उन्दुनोसै आरोना लोगोफोर दे मा बुंनो नोंथाङा मोनसे मेंबाय बांद्राय मेंबाय ओंखामबो मोनजायाखै सानसे हरसे रेस्ट लानोसै आरोना टमेट' जाग्रा अर्डार खालामदोंमोन आरोना लोगोफोर सफैबाय नै फ्राइड राइस ने ओमफ्राय मोनसेया मामोनलाय क्या है चिकन चिल्ली ड्राई और ये फ्राइड राइस चिकन चिल्ली गार्लिक फ्राइड राइस वाओ फ्राइड राइस और ये भी चिकन चिल्ली है ये वाओ टेस्टी यम्मी ये भी और ये भी कैसा टेस्ट कैसा अच्छा ना बढ़िया टेस्टी हाँ स्पाइसी बढ़िया Ada sesuatu yang orang terbuka. Dapat.